मुङा थरायना मनिसा बसुमतारी। मा थाखोआव फरायो? आं थाखो 5 फरायो। बबेयाव? आं बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मैदांहाटाव फरायो। मा बाबानि मुङा? जा बाबानि मुङा कुमुद बसुमतारी आरो मानि मुङा अनुराधा बसुमतारी। गामिया? आंनि गामिनि मुङा भालुकदोङा सिंग्रापारा। सेन्ट्रेल टेलेन्ट सार्चआव टप 1 आव मोननो हादों। बेसेबां नाम्बार? आं गासै 200नि मादाव 161 मोननो हादों आरो पार्सेन्टआ 80.5 मोनदों। आं स्कुलनिफ्राय थांखांना दसे रेस्ट लानानै फरायो। फाय हरनि माब्लाबा 11ता साराय 11तासोखि फरायो। आं जाफुंसारनाय बायदि मोनदोंबो आरो मोनाखैमोनबो मानोना आङो इनिसाय बांसिन नाम्बार लानो सानदोंमोन। दङ फोरोंगिरिफोरनि मदद दङ, आइ आफानि मदद दङ। फिउचाराव मा जानो सानो? आं फिउचाराव सासे डक्टर जानो सानदों। आं फैगौखौ आसामनि मादावनो टप 10 आव हाबनो नागिरदों। गोसो दं। जों आइनि मुङा लतिका चौधुरी, जों आफानि मुङा लासित चौधुरी। मा थाखो? टटेल 200नि मादाव 178, 89%। सेथि मासिखौ आवग्रिनो हानानै माबायदि मोनदों? जोबोद मोजां मोनदों। बेवहाय सोरनि अबदान दं बेवहाय मेनलि नायोबा जोंनि मास्टारफोरनिनो अबदान दङ। फोरोंगिरि सार? फोरोंगिरि। लोगोसे बिमा बिफा? आइ आफामोननिबो दङ। मा फरायसालि बे बाथौ आश्रम जौसिन फरायसालि बर'आ। बेसेबां घन्टा फरायो नोंथाङा? 10 घन्टा। 10 घन्टा। हस्टेलाव थानानै फरायोना न'आव थाना फरायो? हस्टेलाव। नोंथाङा फिउचाराव मा जानो सानो? फिउचाराव? इयुनाव मा जानो सानो? इयुनावथ' जेबो एम लायाखै नामा? पाइलट। नोंथाङा मेट्रिकखौ एबारथ' मेट्रिक होगोन। मेट्रिकखौ मा थाखोआव उथ्रिसार जानो हागोनखौ मिजिंथिदों दा? फार्स्ट डिभिजनखौ मोनखागोन। आसामनि टप 10 आव जायगा लानो गोसो जादों नामा? गोसो दं। मा बुंलांनो सानो? जोङो बाथौ आश्रम जथाइ आफाद हिसाबै जोङो बाथौ आश्रम जथाइ आफादनि सिङाव थानाय जोंनि फरायसाया मिरु रोंगौथि सायख' आनजाद दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंफुंजानाय। बेवहाय जोंनि बाथौ आश्रम बरमानि आरो लोगोसे नैबे मेदाखात बाथौ आश्रमनिफ्राय मोजाङै उथ्रिसारनो हानायाव जथाइ आफादनिफ्राय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो गोजोननाय मोननायजों लोगोसे जोङो फरायसामोनखो जोङो रिजाल्ट होनाय समाव खायसे उसुबिदानि थाखाय बरायफैनो हायाखैब्लाबो दिनै जोङो बरमा लोगोसे नैबे मेदा बे बाथौ आश्रमाव फैनानै बरायफैदो आरो थुलुंगा होफैदो। आरो बे फरायसामोना जेन उननि आन्जादाव मोजाङै उथ्रिनानै आरोबाव बांसिन मोजां नाम्बार लाना उथ्रिसारना जोंनि बाथौ आश्रम जथाइ आफादजों लोगोसे बरमा बाथौ आश्रम आरो नैबे मेदा बाथौ आश्रमखौ मुंखौ गोसार होनो हायो। बेनि थाखाय जों जोबोर मिजिं खालामना दङ। मोनफ्रोमबो बोसोरावनो बाथौ आश्रमानो नामखौ लाखिबाय थादों। थारैनो बे मोनसे बर' हारिमुनि बा बाथौ धोरोमनि थाखाय जारिमिनारि जानानै थागोन नामा? जोंनि थांखियाथ' जोङो बाथौ आश्रम गायसननानै फरायसामोनखो बर' बिजोंनि फरायसालि गायसनना फरायसामोनखो फरायनायजों लोगोसे जोंनि धोरोमारि बायदिसिना बिथिंनि जा सोलोंनो गोनां बेफोरखौ जोङो सोलोंथाइ होबोबाय थादो। बिदिनो जोङो मिजिं खालामदो, आसा खालामदो जेन जोंनि फरायसाफोरा बाथौ आश्रमाव फरायनाय फरायसाफोरा मोजां सोलोंथाइखौ लाथों, गियानखौ सोलोंथों आरो उननि समाव जोंनि राव हारिमुजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि गुदि बाथौ धोरोमनि फारसे मोजां जौगानाय आरो फोसाबनाय खामानियाव नांथाबथों जों बेखौ मिजिंथियो। दिनै साबैसे फरायसाखौ बरायखो? दिनै बरमायाव सासे आरो नैबे बाथौ आश्रम मेदाखाताव 3 फरायसाफोरखौ बरायदो आरो बरायनो मोनना गोजोननाय मोनदो। मा थाखोनि? बरमा बाथौ आश्रमाव क्लास 10नि निजोम बर' आरो नैबे बाथौ आश्रम मेदायाव क्लास 9नि मनिसा बसुमतारी, बेनिफ्राय 10नि दिसारानि रामसियारि आरो क्लास 9निनो मिथिसार बसुमतारी सरगियारि। बे 3 फरायसामोनखौ जोङो उननि आन्जादनि थाखाय जोंनि फारसेनिफ्राय जोबोद हामलायथिबावो।